Welcome to Easternparadigm. I am Hagrama. In a significant political development, the Bodoland People's Front (BPF), led by Hagrama Mohilary, orchestrated a grand joining ceremony at Bathou Kherai Resort in Chirang District, drawing leaders, workers, and supporters from various political parties, including the ruling National Party (BJP) and others. The move comes as a response to what many perceive as rampant corruption and misgovernance within the ruling political party, UPPL. Hundreds of delusioned members from the ruling and opposition parties filed to pledge their allegiance to the BPF, citing their loss of faith in the current political climate. The event not only served as a platform for political realignment, but also underscored the growing discontent within the present administration's alleged corruption and mismanagement. BPF's chairperson Hagrama Mohilary addressed the media and expressed confidence in the party's resurgence, emphasizing the recent surge in popularity. क'क्राझार चिरां जिल्लानि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव उदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगावसिम माने माजबाटनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगाव श्रीरामपुरसिम इउपिपिएल आरो बिजेपिनि गोबां लिडार आरो कर्मिफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव जयनिं लादों। बेखौ बयबो मिथिगौ जे दिनै इउपिपिएलआनो जा बा सोरबा कंग्रेस मथथे बिटिसि ओनसोलाव माने इउपिपिएलआदि सरकार सालायनो रोङाखै। बेनि थाखायनो दिनै बिटिसि ओनसोलनि गोबां बिजेपिफ्राबो आरो गोबां इउपिपिएलनि कर्मि लिडारफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबगासिनो दं। बियो दिनैनिल' खोथा नङा आरो हाबबावगोन गोबां हाबबावगोन। दिनै नुनो मोनदों तामुलपुर जिल्लानि सेक्रेटारि इउपिपिएलनि सेक्रेटारि आगोलाव तामुलपुरनिनो आबसुनि प्रेसिडेन्टमोन नामा मथथे बिथाङाबो खोथा होदों तामुलपुराव 5000+ इउपिपिएलनि कर्मि आरो बिजेपिनि कर्मिखौ डिसेम्बरनि गेजेराव बिथाङा जोंनि बिपिएफ हान्जायाव बारस्लायहोगोन होननानै खोथा होदों आरो गाव दिनै सेरेमनियेलि दिनै जयनिं लाग्रोबाय आरो बेबादिनो प्रबिन दास होननायबो दङ तामुलपुरनि बेहाबो गोबां मावथिफोर दङ बिथाङाबो सोनो हागोन होनना बुंदों मथथे आरो बासुगावनिफ्राय क'क्राझार टाउननिफ्राय बिजेपिनि गोबां कर्मिफोर हाबदों। बिजेपिया टटेल 70+ आरो इउपिपिएलना 600+ दिनै जयेन जादों आरो माखासे कंग्रेसनि दं कृषक मुक्ति संग्रामनि दं आरो एबिपिनि अखिल भारतीय बिद्यार्थी परिषद बेनिबो दङ। मथथे बियो जाहैबाय इउपिपिएलआदि सरकार सालायनो रोङाखै बा रायजोखौ सिबिनो रोङाखै बा खामानि मावनो रोङाखै बेनो प्रमान। नङाबा दिनै इउपिपिएलनि लिडारशिपआवनो बिटिसिआव सरकार सोलिगासिनो दङ। दिनै बिजेपिफ्राबो सैज' खालामनो हायाखै जायनि थाखाय बे बिटिसिआव इउपिपिएल बा बिजेपि खालामनानै जेबो लाब गैया। सरकार सालायनो हाया इउपिपिएलआ बिनि थाखायनो बिजेपिफ्रा गोबां जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबफैदों बेखौ जों नुनो मोनबाय दिनै आरो हाबबावगोन। गोबां प्रग्राम दंबावो फैगौ 30 नभेम्बराव जोंहा CWC मिटिं जागोन बेहायबो गोबां इउपिपिएलनि लिडार आरो बिजेपिनि लिडारफोर हाबगोन बेवहायबो बेखिनि खोथा। एक्स एनडिएफबि माने बिथांमोनहा इउपिपिएल खालामोमोन एक्स एनडिएफबि मानसि बिथांमोनहा सुक्ति खालामखांबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनै निजा सरकार बिथांमोनहा इउपिपिएलखौनो सापर्ट खालामदोंमोन। निजा सरकार थासेयावबो दिनै बिथांमोननि केस उइद्र' जायाखै बा रिहाबिलिटेसन जायाखै बा जेलाव थानायफ्रा दासिमबो सासेबो गवाखै। जायनि बेखौनो बिथांमोनहा दुखु मोननानै इउपिपिएल खालामनानै जेबो लाब जानाय नङा। बिपिएफआवनो थानानै बिपिएफआनो मोजां देनां सरकार फैयोबा जोंनि केसफोरखौ उइद्र' खालामथोंसैल'
बा जेलाव थानाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बख'नांगौ बेफोरबायदि माखासे बिथांमोनहा बुंदों जों सरखार फैयोब्ला आं नाजागोन आरो जोंहा साहस दं जेलावनो था बा केसानो जा बेखौ उइद्र' खालामनो हायो सोरबाया माबा बुंदों होननानै आं बिनि एन्सार होनांगौ बे नङा सार नुनो मोनदों बिजेपिआ मोनसे शक्तिशालि दल सेन्ट्रेलावबो आरो स्टेटआवबो नाथाय बिथांमोननि बुंनाया दिनै मानो हाबफैनो गोनां जादों नङा आं बुंदों बिजेपिआ मानो बिपिएफआव हाबखो बेखौ आं बेखौनो बुंदों जे इउपिपिएलआ सरखार सालायनो रोङाखै इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिटिसिआव थानाय माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों जेबो सुबिदा मोनाखै गोबां खोथा होदोंमोन रायजोफोरनो जेबो सुबिदा होनो हायाखै बेफोरनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों लकसभा निर्बाचननि थाखाय माबायदि साखाफारा जागोन लकसभाया मे मासाव जागोन बिपिएफआ आगोलाव जेरै सिद्धान्त लादों हारसिङै गेलेगोन होननानै बेनो दाबो दं एखे आरो जोंना प्रिपारेसना बिराद मोजां जों देरहागोन The political situation in Assam, particularly in Bodoland Territorial Council, that is BTC, and the Kokrajhar and Udalguri parliamentary seats appears to be undergoing a transformation, with BPF emerging as a formidable political force. Former Deputy Chief of BTC, Khampa Borgoyari, a prospective candidate for BPF, shared his enthusiasm for the overwhelming support the party has garnered. He pointed out that the current wave in favor of BPF reflects the public's preference for development and a rejection of what he termed as false promises, negative propaganda, hyper-nationalism, and betrayal of public cause by the UPPL-BJP alliance. बेथ' गोदान बाथ्रा नङा बिथाङा गोसोआव जायखौनो फैयो बेखौनो बेर्थ खालामो बेखौनो बुंलाबायो गाज्रि शब्द बाहायो नमा जाबां खोथा बुङो बर' भाषायाव बेखौ जुदि फोरमायनांगौब्ला सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा आं बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट बिपिएफ दाग्रा बिटिसि दाग्रा आं माने इउपिपिएलआव थांनांगौ जाय इउपिपिएलआ बिटिसि एफा मोजां मोनसे पलिटिकेल एन्टिटिखौ दिनै धंस खालामगासिनो दङ बे दलाव आं मानो हाबफैनांगौ बिथाङा जेरैबायदि बिपिएफखौ जोंनि हाग्रामा महिलारिखौ खांख्राइजों रुजुदों दिनै मा बुंनांगौ खांख्राइया रायजो राजाफोरजों जेरैबायदि सम्पर्क लाखिनानै खामानि मावगासिनो दङ रायजो राजाफ्रा बे खांख्राइखौनो बिसास खालामनानै लोब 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 दिनै फैदों माने इउपिपिएलनि जि दैनि माथावरि इउपिपिएलनि दैनि जि बान्दो बेखौ बे खांख्राइया लासै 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 खुरख'जोबनानै दिनै दैबाना जाजोब्बाय इउपिपिएलआ धंस जागासिनो दं दिनै 1000 जन इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय जोंनाव हाबदों इउपिपिएलनिफ्रायनो 679 जन दिनै हाबदों बिनि मिनिङा माब्ला दाख्लै आंनि माबायाव समस्तियाव 6 जन हिनजावफ्रा अरुणोदय स्किम मोननायनि आसा खालामनानै थांफ्लादोंसो आंजों रायज्लायनानै थांदों दा बेखौ माबायदि बुंदों बडलेण्ड बुब्लिनि सासे रिपर्टारा माने ओरैबायदि बुंबाय माने जोबसिगोन आरो माने सुर लागुलायनानै बुंबावो जे इन्जुरनि हाया गुगानाय बायदि बिपिएफआ गुगाजोब्बाय दिनै मा बुंनांगौ नैबेखौ इउपिपिएलनिफ्राय जे आंनिया 6 जन थांदों 6 जन थांनायावनो जुदि इन्जुरा गुगाजोब्बायब्ला दिनै 600 जन हाबबाय इउपिपिएलना बे मा जागोन बेखौ बोरै बबे भाषाजों फोरमायनांगोन आं बेखौनो बुंगोन जे इउपिपिएलनि बान्दोआ बायग्लुंबाय बिसोरनि माथावरिया बायग्लिजोब्बाय इउपिपिएलआ लेथेर फेथेर जाबाय बिथाङा मानि थाखाय बुंदों होननानै सानो बे बाथ्राखौ राजनितिकनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बेखौनो बुंनो नागिरदों बिथांमोनहा माने दुरबल खालामनो नागिरदों बिपिएफखौ दुरबल खालामनो नागिरदों बिपिएफआ बेसेबां शक्तिशालि दाबो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा आरो इउपिपिएलखौ बिराद मोजां मोनसोग्रा बिसोरनि थाखाय थाखा लानानै खामानि मावग्रा जाहा माखासे मा होनो रिपर्टार बिथांमोनहा बे खोथाखौनो बुजिया
राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गावजों गाव सोंखायलायनाया आथिखालाव बांबोबाय थानाय नुदों एसे सोमोन्दो होलायनाय सनमान होलायनाय गैलाङि जादों बे बिथिङाव एसे जेस्थ' सासे पलिटिसियान हिसाबै मा फोरमायगोन सार? दा बेखौनो आङो बुंदों जे खुगायाव जायानो फैयो बेखौ बुंनो नाङा जोङो साफा साफा हारिनि बा देशनि दैदेनगिरि नोङो जि खोथा बुंगोन बे खोथाखौ नोंनि जनसाधारना खोनागासिनो दङ नोंनि खुगायानो जुदि लोबोरब्ला रायजो राजाफ्राबो बेबायदिनो लोबोर जालांगोन माने सिप खोथा बुंग्रा जागोन सिप खामानि मावग्रा जागोन बेखायनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा गावनि बे इमोसनखौ हमथानानै मोनसे भद्र भाषाजों भद्र समस्याफोरनि समाधाननि भद्र भाषाजों बेखौ फोरमायलायनांगौ बयखौबो रेसपेक्ट होलायनांगौ थांनाय बावैसो सान सिगां चिरां दुवारावनो जेरैबायदि दंफां दाननायखौ लानानै मोनसे गुलुं गुजुं थासारि सोमजिबाय एसे बे ओनसोलनि सासे प्रतिनिधि हिसाबै मावफैनो आं प्रथम खावलायगोन बडलेण्ड रादाब बडलेण्ड बुब्लि आरो जेसेबां दं जोंहा क'क्राझाराव नोंथांमोन रिपर्टारफोर बे जायगायाव मानो थाङाखै मा जादों बेखौ रिपर्टिं खालाम होनब्लासो ना नोंथांमोननि बे रिपर्टारफोरनि खामानिया नंमारगौ मावमारो होननानै जों बुजिगोन आं जेबो मिन्थिया गावसिनि गेजेराव सोरबाया हमदों सोरबाया हमजादों बुलायलायदों नांलायलायदों दा बेखौ आंखौसो दाय होबाय आंसो जेन' गावसिनि मानसिखौनो हमनो होदों बयबो मिन्थिगौ जे आंनि दिनाव आंबोथ' 15 बोसोर फरेस्टखौ सालायदों नोंथांमोना नुदोंमोन नामा आंनि दिनाव जे दंफांनि मिल नों दिनै CITनि बिराद गिदिर मोनसे सन्मानजनक BTCनि बयनिफ्रायबो देरसिन इनस्टिटिउट CIT बे CITनि दरखं मोखाङाव जोङो मोजां मोजां बुस्थु देखायनो हानांगौमोन हाग्रा धंस खालामग्रा दंफां मिलसो बानायदों बिथांमोना बे CITनि आरोबाव खाथियावनो गौरां रेन्जनि गोदोनि गौरां रेन्जनि खाथियावनो आरो दंफां मिल बानायदों आंनि समस्थियाव चिराङाव जि मोनथिदों 19 ना 29टा दंफां मिल दङ बे दंफां मिलाव आदारखौ मागोन बबेहाय मोनगोन गतिके हाग्राया जोबगोन बेनि फोरमान गतिके आं खावलायो नोंथांमोनखौ जे गावजों गाव सोरबा आं बुंनायखौ दामना होनानै सोरखौबा रागा जोंहोनाय आरो बेखौ रागा फोजोंनानै बिनिफ्राय आरोबाव माबा मोनसे बुंनाय आसा खालामनाय बिदि नङाब्लानो जाथि दानाय आरो बे देशनि सम्पदखौ रैखा खालामनायनि बेलायाव नोंथांमोनहाबो रल ला स्पटआव थांनानै माबायदि हाग्रा जोबमारदों दंफांखौ बोरै दानदों दंफां मिला बहा बहा दं नोंथांमोनहा बेखौ देखाय जार्नालिस्टफ्रा मानो दोनखोमादों दंफां मिलखौ मानो दाबो नोंथांमोनहा फोरमायनानै होआखै मानो फट' खेबना होआखै मानो पाब्लिक खालामनानै होआखै नोंथांमोनहा बावबाय नामा जे रिपर्टार माने वाच द गभर्नमेन्टआ माबा मोनसे भुल मावदोंब्ला बेखौ फोरमायनाय बे सोरबा बुंनायखौ फोरमायनायाल' नङा नोंथांमोनहा गावहानो इन्डिभिजुवेल इनभेस्टिगेसन थानांगोन इनभेस्टिगेसन खालामनांगोन बे दंफां मिल जे दङ होननानै बुंदों आं बुंबाय जे आंनि समस्थियावनो 19टा ना 29टा आं एक्जेक्टलि मिन्थिया 9खौल' गोसोआव दङ आरो सोरबा बेबायदि बुंदों गतिके बेफोर नंगौना नङा नोंथांमोनहा इन्डिभिजुवेलि थांनानै फोरमायनानै हो रायजो राजाफोरनो आं बेखौ खावलायगोन Looking ahead to the general election of India in 2024 in Assam, all eyes are on BTC, where the lack of employment opportunities, stalemate in infrastructure development, and slow economic development have become focal points of public dissatisfaction. Critics have accused the current administration, led by Pramod Bora, of relying on rhetoric without tangible results. As the general election is closing in, Easternparadigm remains committed to providing up-to-the-minute coverage of the region's dynamic political developments. Stay tuned for more updates on the unfolding political scenario in Easternparadigm.